खुलुमबाय दिनै 14 नभेम्बर 2023 बारायजाया मंगलबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। केरालानि मीना डाम कट्टायम साखाथियाव सासे बिफा आरो बिनि 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों। लकेलनि मानसिफोरा जेब्ला मर्निं वाक खालामगासिनो दंमोन बे समावनो बिसोरनि गोथै सहखौ नुनानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ गोथै सहखौ बोखांनाय जादों। थैनाय बिफानि मुङा जाबाय बिनु कुमार, 48 बोसोर बैसोनि, नाथाय 8 बोसोर बैसोनि फिसाज्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बिसोरो बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। उत्तर प्रदेशनि माथुरायाव गंसे बमा फानग्रा बाजाराव गिथाव बाथाव हरखाब अर खामनायजों गं 26 गलाफोरा सिलिंखार बिलिंखार जादों आरो सा 12 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। सा 12 सुबुंनि गेजेराव सा 9 सुबुङा गाज्रि थासारियाव दङ, अदेबानि फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरबारि ओनसोलनि सिलसाख'आव आसाम सोरखारजों एभेक्सन खालामजानाय गं 200निबो बांसिन नखरफ्रा खौसे जानानै शान्तिनि थाखाय दिवाली फालिदों, अदेबानि आलारि बाथि लगायदों। बे आफादनि गेजेरजों थाबैनो कम्पेनसेसन आरो रिहेबिलिटेसनखौ होनांगौनि थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामनाय जादों। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय मार्गेरिटानि बरगलायाव अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो थाहैग्रा रबिन ठाकुरी मुंनि सासे सुबुंनि गोथै सहखौ नानुतान्ति मुंनि सासे सुबुंनि नखरनि बिसिनानिफ्राय बोखांनो हादों। नाथाय रबिन ठाकुरीया बिनि नखराव बोरै थैना थाखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। रबिनआ दिवालीनि थाखाय न'फारसे फैदोंमोन। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो नानुतान्तिखौ पुलिसआ सोंथि खालामनो थाखाय गावसोरनि आखायाव लानाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जु र'डआव सासे हेलमेट गानालाबानो मटर साइकेल सालायनाय आइजोआ ट्राफिक पुलिसजों लाखिजानायनि उनाव थासारिखौ दसेनो दुंहाव खालामदोंमोन एबा पुलिसफोरजों उल्था गाज्रि रावजों नांलाय खमलाय खालामफिनदोंमोन। उनाव पुलिसआ बेनि मटर साइकेल आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ सिज खालामनाय जादों। दुखुनांथाव जाथाय जागासिनो दङ जोंनि बे BTSनि गुबुन जिल्लाफोराव आरो गोबां ओनसोलफोराव। बेबायदिनो जों गामिनि साखाथियाव थानाय चौधुरीपारा गामियावबो मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। माइ आबाद मावदोंमोन, नाथाय माइ आबाद मावनानै मा जाखो, एम्फौजों जाजाजोब्बाय। गोबां दुखुनांथाव थासारि जागासिनो दङ। गोबां माइ दङ, फार्मबो दङ, माइ गायग्रा फार्म, बेनि माइआबो गोबाङानो एम्फौ जाजादों आरो गोबां न' गायनायफोराबो जाजादों। बे एम्फौआ बबेनिफ्राय फैदों बेखौ मिथिया, नाथाय बे एम्फौआ माइखौ सिलिंखार खालामजोब्बाय। जेरैबायदि आबादारिफोरा खस्थ' खालामदोंमोन बै खस्थ'नि फिथाइखौ मोनासै। मिथिनो मोनदों आदानि माइखौ माथो एम्फौआ जानानै एखेबारे लांदां खालामजोब्बाय होननाय खोनादो। बाथ्राया सैथोमारना? सैथो, जादो, बिराद जादो। नै नायनाय बे माखाया बिराद सिरिजोब्बाय, नै अख्लायजोब्बाय। हरसेयावनो बेसेबा बुरजा अख्लायखायो आरो एम्फौखौथ' नुखादोआनो, मोनखायो, एकदम दंफाङावनो मोनखायो। नोंनियावल' जादों ना गुबुननियावबो जादो ओरैनो? खोनानाय मथे गुबुनावबो जादोनो। आंथ' दा गुबुननि माइखौ नुहैयाखै नालाय नायाखै। निजिनिखौ नायनानै गम मोनबाय आरो ना? नायना गम मोनबाय। रायजो राजाखौ फोरमायनो सानदों आरो एम्फौआ जादों होननानै। फोरमायनायाथ' बिदिनो सरासनस्रा रायलायबाय थायो। बायदिसिना फोथारफोरावबो रायलायो, लामा दथाफोरावबो रायलायो। गोसोखौ मायसा मोनदो दा? गोसोआथ' जोबोद गाज्रि। बिनि समान आरो अखान्थियानो गैया। खै बिगासो मावदोंमोन आदाया ओरैनो? गासै 7 बिगा। 7 बिगा? 7 बिगायावथ' खरसायाथ' बहुद थाङो। खरसाया लेबार खरसा, थाङो, गारि हालेवनाय, ट्रेक्टर हालेवनाय, जों माइ गायनायनि लेबार खरसा, बेजों फुरा थाङो आरो 16-15सो। हाया निजिनि ना मालायनि? निजिनि, आंनिथ' नङा हाया, गुबुननि हा मावो आङो फिसा। दा बे हायाव माइखौ हरनांगौ आङो बिगा 4 मनहाय। 4 मनहाय? हाग्राया बेसेबांहाय लाङो? हाग्राया मननैहाय। नानायाव ओमफ्राय? नानायाव आरो फाल्लाबा। बेखिनि माइखौ हरनानैसो आंनाव जि थायो बेखौ आं मोनो आरो। होमबाथ' गोबाङानो थाङोना माइया हरनायावनो? थाङो। ओमफ्राय आदाया आखाइयाव मा लादो इखो? आखाइयावथ' आं नै एम्फौखौनो खनगासिनो आं। माइनिफ्राय नागिर एम्फौखौ माफा मानै हमनानै आं नै वान टाइमाव लानाय जादों आरो। नोंथांमोना मिसान्दोबा नै नुनो मोनगोन नै
अनेक रोखोमनि दं एम्फौआ। सान्दुं गोलैदैखो सायाव खेबनायनि। बिदिब्लाथ' आदाया माइखौ मोनस्लाबियावनो हानो गोनांफोर जादों नामा आथुरावनो? उपाय गैया, नै माइआ मोनथाराखै, बेखौनो हानांगौ जादों। मोनबावनांगौमोन एसे, थेवबो नेस्लाबनो हायासै। नेनांगौबाथ' आरो माइ गरसेबो मोननाय नंला। ओरैनो खैदिनसो जाखो बायसा जागायजेननायनिफ्राय एम्फौ जानायखौ हमना मोननाया? एम्फौ जानायाथ' माइ मोनहांनायनिफ्रायनो एम्फौआ पुरा सुरु। जानानै पुरा खावसे अख्लायजोब्बाय आरो। बिदिबाथ' बहुद दुखुनांथाव जानानै फैबाय आबाद मावग्रा सुबुंफोरनि थाखाय। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।